दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोन 15 जिल्ला आफादनि आरो दखराफोरनि फ्राय 150निबो बांसिन जोंनि एबसुनि मावथिफ्रा दिनै 7 सान जों खामानि मावगासिनो दङ आरो जायफोरा गिख्रंथाव दैबानाजों बिथांमोना न'आव सिलिंखार जाबाय, गोसोफ्रा बायग्लिजोब्बाय आरो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि खाथियाव जों फैनो हानायाव बिथांमोना गोसोआ बायफ्लेलांदोंब्लाबो बिथांमोननि मिजिंफोरा सिलिंखार जाब्लाबो दा जोङो बिथांमोननि खाथियाव फैनाय लोगो लोगो बिथांमोना गावनि आद्रा थानाय जिउखौ बिथांमोना फिन गोदानै जुरिफिननो थाखाय बिथांमोना साहस मोनदों आरो बिथांमोना जोंखौ साबायखर बावदों। जाय मेगनजों नुवाब्ला जोङो बेफोर बाथ्राखौ जोङो साननोनो हाया, ओरैबादि गिथावना। आंथ' दिनै बुंगोन आसामनि जारिमिनाव जों दैबाना नुदों, नाथाय बेबायदि गिख्रंथाव दैबानाखौ आंबो नुफेराखैमोन आरोखि। ओरैबादि माने सिलिंखार बिथांमोननि मानसिनि जिउआव आरोना रायजो जानो थाखाय बयहाबो मोनसे सिमां थायो, मोनसे मोजां न'खर, जाय मोजां न'नि गेजेरजों गावनि गथ' गथाय गावनि न'खरनि गासै सोद्रोमाफोरखौ लानानै मोनसे रायजो जानायनि सिमां थायो, नाथाय बे सिमाङा दिनै बिथांमोना सेर जाजोबलांबाय आरोखि। ओंखायनो जों जेब्ला बिथांमोननि खाथियाव गसंफैदों, बिथांमोना साहस होदों, बिथांमोना बिराद गोजोननायजों जोंखौ साबायखर बावदों आरो बै जि साबायखर बावदों, जि गोजोननाय मोनदोंना जों दिनै बेखौ नोङो क्रर थाखा होब्लाबो बे गोजोननायखौ जोङो बाजारफोराव बायना मोना आरोखि। ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मोनसे बाथ्रा बुंलांदोंमोन, लिभ एन्ड लेट लिभ। थांनानै था, नोंथाङाबो थांनानै था, गुबुनखौबो थांनानै थानो हो। आरो बे मोन्थोरखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिनि दैदेननायाव बे मोनसे गिदिर जोंनि बे मिशनखौ जों लानाय जादों। दायो आङो बरमिरि प्राथमिक बिद्यालय 608 बेवहाय दङ। बे फरायसालिया ओरैबादि बायग्लिजोब्बाय, नोंथांमोना नुदों जोंनि जोहोलावफोरा, जोंनि रौनियाफोरा खामानि मावगासिनो दङ। दा बे स्कुला गैयिनि थाखायनो बेवहाय 300निबो बारा न'खर दङ आरो बे फरायसालिनिफ्रायनो बिथांमोननि जि गुन गोनां जाय सुबुं सम्पद दिहुननाय बे फरायसालिनिफ्राय जागायजेनदों, नाथाय बे दैबानानि थाखाय बे फरायसालिया क्लास जानो हायाखैमोन। जों दिनै फोसाबनानै होबाय, मिजिंथियो गाबोननिफ्राय बेयाव क्लास जागोन आरो बरमिसिं गामिया दैबानाजों सिलिंखार खालामजादोंब्लाबो बिथांमोननि जि इयुन जेनेरेसन बे सोलोंथाइनि गेजेरजोंनो फिन बिथांमोननि आद्रा थानाय जिउखौ दाफिननो हागोन होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै बे फरायसालियाव फैदों आरो दा बावैसो बे फरायसालिनि फोरोंगिरिया जोंखौ बिराद मोजां साबायखर बावदों आरो बिथांमोना बुंदों नोंथांमोना साफा खालामनायनि उनावनो जोङो गथ' गथायखौ जोंनि फरायसाफोरखौ जों फोरोंफिननो हागोन होननानै जोंखौ बिथांमोना साबायखर बावदों आरोखि। आं सानो बे दुलाराय बर' फरायसा आफादा खैफोदनि समाव जि मोनसे जों खामानिखौ मावदों, बे दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा, बे बर' हारिनि मोनसे गोग्गानाय आरोखि। दिनै जोंनि खामानिनि गेजेरजोंनो बर' हारिया दिनै मोनसे सिनायथि मोनदों। जोंखौ गोबाङानो बुङो जे बर'फोरा गावसोरनिल'सो खामानि मावो, गुबुन हारिनि थाखाय खामानि मावा। नाथाय दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजाया बेयाव फैनानै बेयाव गोबां हारि दङ, बेवहाय मिसिं दङ, बेवहाय आहम दङ, टाइ आहम दङ, बेवहाय बिहारिबो जों मोनदों, आदिबासि मोनदों, नेपालि मोनदों, गोबां हारिफोर मोनदों आरोखि। बिथांमोनाव जों खामानि मावदों, बिथांमोना जोंखौ बिराद साबायखर बावदों आरो जों सानो बेनि गेजेरजोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि मोनसे गेरेमसा माहारि दानाय, बर'फोरखौ लानानै लोगोसे बर'फोरनि साखाथियाव थानाय जायफोर हारि माहारिफोर दङ बिथांमोनखौबो जे बिथाङा जौगाहोनायनि खोथा सानदोंमोन। जों जुदि बेबायदि ज' मावोब्ला हयथ' जोङो बर' हारियानो आसामाव बयजोंबो सिनायजागोन आरो जों मोनसे सोदोमस्रि गोनां हारि महरै जोङो बाख्नायजागोन। बेनि थाखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे फिसा जोङो माने हिउमेनिटि ग्राउन्डआव जों मदद होदों, बेवहाय नोंथांमोनखौ दोलो जोंखौ मदद होनो थाखाय गुरै खावलायहरो। गोजोन्थों।